गुरुदेव कालीचरण ब्रह्म फोथायफुनजिनि 3 बोसोरारि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाबाय। गुरुदेव कालीचरण ब्रह्म फोथायफुनजिनि खान्थि बादियै 3 बोसोर आबुं जानायनि उनाव दिनै गोजाम आफादखौ सिफायनानै डक्टर अजित बर'खौ फिन आफादगिरि बिबानाव दोनफिननानै डक्टर रतनलाल ब्रह्मखौ गाहाय नेहाथारि बिबानाव दोननानै गोदान आफाद दाफिननानै बिबान गथायनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। बाक्सा जिल्लानि हावली बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जथुमनाय आलांगा सावराय मेलाव फुंनि 11 रिंगानिफ्राय जागायनाय हाबाफारियाव आसामनि दाब दाब जिल्लानिफ्राय बिबानगिरि आरो फोथायफुनजिनि बिबानगिरिफोरखौ बाहागो लानाय नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि अशनि स्वर्गियारि आरो गाहाय नेहाथारि जगत चन्द्र ब्रह्म, दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि आफादगिरि बिदांस्रि ब्रह्म बिथांमोनखौबो हाबाफारियाव बाहागो लानाय नुनो मोन्दों। आं बे समाव फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनगोन। बरपेटायाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ जेनेरेल मिटिं लेंदों। बे जेनेरेल मिटिंआव दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद, दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद, लाइमोन आफाद, प्रसार संसद मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरि बाबामोनहा आइमोनहा बेयाव बाहागो लाफैदों। आरो दिनै जोङो 2025 मायथाइनिफ्राय 2028 मायथाइ 3 बोसोरनि थाखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि मोनसे गोदान आफादखौ जोङो बेयाव दाफुंनानै लानो हाबाय। दा बेयाव आङो रायजोफोरनि अननायजों रायजोफोरनि बोर मोननानै आरोबाव खेबसेबाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि जानो मोननानै आं गोजोननाय मोनदों। साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आङो साबायखर बावहरदों, खुलुमनाय आङो बावहरदों। डक्टर रतनलाल ब्रह्म बिथांखौ जोङो नेहाथारि हिसाबै मोननो हादों। लोगोसे 4 जोङो भाइस प्रेसिडेन्ट, 4 एसिस्टेन्ट सेक्रेटारिस, 4 पाब्लिसिटि सेक्रेटारि, अर्गेनाइजिं सेक्रेटारि जोङो लानो हादों। माखासे एक्जिकिउटिभ मेम्बार जोङो लानो हादों। बे बिबान सायख'नायाव जोंनि बाहागो लागिरि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनहा गोसो गोथारै मदद होलायनानै सायख'लायदों। बेयाव आङो जोबोरै गोजोननाय मोनदों। जोङो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ जेरैबायदि खामानिखौ जों मावबोनो हादों बेनिख्रुइ बांसिन मावनो हागोन होननानै आं मोनसे मिजिंथिदों। जोङो दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ होनायनि गेजेरजों गुरुदेवनि आदर्शखौ जोङो बुहुमाव गुवारै लाखिनाय, फोथांनानै लाखिनाय, फेहेरनाय, बयनिबो सिगाङाव जोङो फोरमायथिनाय बे हाबाखौ जोङो मावनो जोङो नाजाबोगासिनो दङ। थुनलाइनि गेजेरजों, बान्था होनायनि गेजेरजों आरो लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि जे खामानि बियो मोनसेल' थांखियाव बेंखन जानानै थायाखै, बान्था होनायावल' थायाखै, बा गुरुदेवनि जोनोम सान खुंनाय 18 एप्रिल बेयावल' बेंखन जानानै थायाखै। जोंनि खामानिया लाइमोनफोरखौ एम्पावार खालामनो थाखाय जायगा जायगा जोङो केरियार काउन्सिलिं, एडुकेसन काउन्सिलिं, एवारनेस प्रग्राम बेफोरखौ जोङो खुंबोगासिनो दङ आरो जोङो खुंलांबाय थागोन। जोङो बिबानगिरि हिसाबै जोंहा दा साननो गोनां गोबां बाथ्रा दङ। जोङो बिबानखौ लानानै जोङो ओरैनो बिबानगिरि होननानै बुंलायोब्ला बा गावखौ बिबानगिरि होननानै सिनायथिल' होयोब्ला जानाय नङा। खामानि मावनायनि गेजेरजों जोङो गावनि बिबाननि जि बिबानगिरि जाय बिबानखौ लानानै जों बिबानगिरि जादों, जोंनि खामानि मावनायनि गेजेरजोंसो जों बेखौ बेरखांहोनांगोन। जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ दिनै भुबनेश्वरनि मानसिया मिथिनो हमबाय, दिल्लीनि मानसिया मिथिनो हमबाय। भारतनि जोंहा नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि खुगायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुं लादों आरो लोगोसे सिगांनि प्रेसिडेन्ट, भारतनि प्रेसिडेन्ट रामनाथ क'विन्द बिथाङाबो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुंखौ लादों आरो नरेन्द्र मदि मानगोनां भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङाबो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुंखौ लादों। आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुंखौ लादों। थारमाने जों मिथिनो हाबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङा लासै लासै गोसारगासिनो दङ आरो मुं गोसारनायजों लोगोसे गुरुदेवनि सान्थौआबो डेफिनेटलि गोसारगोन। नाथाय जोंहा बेयाव खामानि मावनांगौ गोबां दङ। जोङो जोंनि बोसोनगिरि महरैबो जोङो बेयाव 4 जों लानो हादों। बोसोनगिरिनि जोङो बोसोनखौ खोनासंनानै जोङो मावलांनांगोन। आरो आङो बुंगोन दिनै जे जाय बिथांमोनहा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बे फसंथानखौ
सासे सेटलर हिसाबै खामानि मावलांदों बाथेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौबो जों बावाखै बिथांखौबो जों मान होबाय थादों आरो जों होलांबाय थागोन गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सासे गाहाय मोजां दैदेनगिरि मानिकुमार ब्रह्म बिथांनि जि बिहोमा होलांनाय बेखौबो जोङो बावाखै जों मान होगासिनो दङ आरो लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गिबिसिन लाइफ मेम्बार क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि आगुनि रिटायार्ड प्रिन्सिपाल फणीन्द्रनाथ ब्रह्म बिथां सारनि बिहोमाखौबो जोङो बावनो हायाखै जोङो साफा साफा बेबादिनो जाय बिथांमोनहा सेक्रिफाइस खालामलांदों बिथांमोनखौ जोङो सिबिनो जों नाजालांगोन बिथांमोननि फिल'सफिखौ जोङो गोथां जों खालामलांनो जोङो नाजालांनांगोन आरो नाजागोन जोङो दा बेयाव रायजोफोरनि मददखौ आङो हांख्रायदों आरो दिनै नैबे समाव जोङो मोनसे आरोबाव गोदान सेल दानो हादों बे जाहैबाय मेडिया सेल दा जोंब्लाव ब्रह्म बिथांखौ आरो लोगोसे सोमखोर गयारि बिथांखौ बे बिथां सानैखौ जोङो मेडिया सेलनि इनचार्ज हिसाबै जोङो सायख'नो हादों मिजिंथिदों बिथांमोन सानैनि गेजेरजों बिथांमोननि चेनेलनि गेजेरजों मेडियानि गेजेरजों जोंनि मावनो लानाय माखासे थांखिफोरा गोसारगोन जोंनि मिशन आरो भिसना जाफुंगोन होननानै आं मिजिंथिदों आरो इसोरनि खाथियाव बेखौनो आं आरज गाबदों लोगोसे आंखौ आरोबाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि बिबानाव सायख'नायनि थाखाय आङो रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय जासिहरदों गोजोन्थों थुनलाइनि गेजेरजों आं गुरुदेवखौ सिबिनायनि आंहा जोबोर गोसो दङ आङो थुनलाइनि गेजेरजों सिबिलांगोन आरो बेनि गेजेरजोंनो जोङो गुवार जों खालामनो हागोन आरो लोगोसे जोंहा डकुमेन्टेसन खालामनांगौनि गोनांथि दङ बेखौबो जोङो आखायाव लागोन आरो ट्रास्टनि जि फान्डखौ जोङो राइज खालामनायनि जोङो खामानिखौ जों मावलांगोन ब्रह्म धोरोमारिफोरनि गेजेराव लिरगिरि आरो दिहुनगिरिफोरनि आंखाल नुनो मोनो बिनि थाखाय जोङो एवारनेस प्रग्राम जों खालामबोगासिनो दङ आरो जों खालामलांबाय थागोन जोंनि गेजेराव उन्दै उन्दै गथ'फ्रा लिरो नाथाय बिथांमोनहा प्लेटफर्म मोना दा प्लेटफर्म मोननाय लोगो लोगो बिथांमोनहा थुलुंगाखांगोन आरो बिथांमोननि जि सोरजिथाय बियो गुवार जागोन दा बेबायदि खाबुखौ जोङो होनो जों नाजालांगोन आङो मिजिंथिदों जोंनि गेजेराव जाय बिथांमोनहा लिरनो गोसो जादों बिथांमोनहा आवगायबोनांगौ जोङो हाजासे जोङो थुलुंगा होगोन लिरनाया ओरैबायदि मोनसे कालचार जायनि गेजेरजों गावखौबो दानो हायो गावनि सिनायथिखौबो दानो हायो बर' राव हारिमुखौबो सिबिलांनो हायो समाजखौबो सिबिलांनो हायो